पागल सारा जों गामियाव माने मेन्टेलिटि टर्चर जाना दं आरोखि ना माने बुंनो नागिरबा माने बुंनो हाया माने ओरैबायदि गाज्रि जाना दं मानसियासो मेन्टेलिटि टर्चर जाना दं आरोखि स' गाइस जोंना पुलिसफोर फैनानै पुलिस बिफानफोर फैनानै बिथांखौ हमनाय जाबाय नै दा मानसिफोरखौ माने दाननो नागिरलाबायोमोन आरोखि दै हो आमाय हमबाय आल्ला ओरैबायदि साला गाज्रि टर्चर खालामो नामा बियो खिन्थु जोबोद सिरियास गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था माने नोंथांमोनाथ' मिथिखाबाय इन्ट्र'आव नायनानै माने फाग्ला जादों आरोना सासे एसे जुवान जानाय बोराय मानसिया माने दानख्लाबलाबायदों मानसिफोरखौ आरोखि स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था स्किप दा खालाम एकदम टटेल भिडिअ नुजोबगोन आरोखि पागल सारा कोटीश्वर साला हो बेखौ मानसिफोरखौ माने दानबाय इयो बुहुत दानबाय मानसिफोरखौ मिथियो ना मा दानाखै नोङो साला हा होना मा बुंनाङा हमनाय जाबाय आरो ना गामिनि मानसि माने सोरखौबा दानबा मा जागोन साला नोंसोर गाबनायसो जागोन सान नोंसोरो इटा कान्दिबोलै एसे केला सुदुर बोल धर केला याक बोल गाड़ी भरा केला की बांधिले बोल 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 बेलेग कापड़ দিব নালাগে बोल तो हम मानसि बहुत दानबाय इयो सानै साथाम साला थांबा ओइ लुराक पठायदे ओइ गिदिर फिसालाया थां पठायदे गाबगा गार्जेन पठायदे माने गासियो न'खरनि बिजामादैखौबो दानबाय आरो फिसालाफोरखौबो बिदिनो टर्चर मेन्टेलिटि टर्चर बिराद माने बुलाबायो दानलाबायो गावनो गोदोना हाना लाना बायनो नागिरो माने मिथियोना बहुत रिक्समोन नै दा बेखौ पुलिस बिफाना फैनानै जोंनि इटाखलानि आइसिया फैनानै बेखौ हमनानै लांबाय आरोखि जेलाव दा फिसाला गिदिरखौबो दानबाय आरो बिजामादैखौबो दानबायमोन नै इयो दा माने लांसिगोन आरो ना नैखौ रायजो राजा गासिबो जमा जानानै हमनानै हरनाय जाबाय नैखौ सोदा भरा सासे थांफानांगौमोन गामिनि जानानै सोरबा गामिनि जाना थांबा सोरबा लिंहर दानो लिंहर बुख्लायनानैसो हाबायना बाला आसुरित डेन्जार बोलो जायोलै बाला ना सिखा बोरैबा थल' गनायखायसो न'आव दानगौमोन बियो बाला ना दानगौमोन बियो सिनाना बे रावखौबो दा खालि साफाबायलै बुस्थुआ इनाव मिथिबाय ना मानसिफोरा एसे कनफिउज जानो हागौ आरोना नैबे जाथाया अबाव जादों होनना बुंबा जोंनि इटाखला आउटपस्टनि सिङाव थानाय जयसिरि ओनसोलनि अन्थाइबारि गामियाव जादों आरोना नैबे जुन्थु जाथाय जादों नैबे बोराया नैखौ रैखाथि बिफाना हमना लानो थांबाय जोंनि इटाखला आउटपस्टनि आन्दारनि आरोना पुलिसफोरा फैनानै नैखौ हमना लानो थांबाय दा मा खालामो मा थायो उनाव मोनथिसिगोन आपडेटखौ होगोन आं नोंथांमोननो माने हमना लांबाय आरोखि
नङाबाथ' बे थाबा माने एकदम बिजामादैखौ दानलाय फिसाजोफोरखौ होसोलाय न'खराव असान्ति सुख सान्ति गैला एकदमबारे फिसालाफोरखौबो बुलायलाङो सोरखौबा दानख्लाबलाङो बिजामादैखौबो दानख्लाबबाय आं नोंथांमोननो दहायनो खोन्थाखाबाय आरो फिसालाफोरजों रावजोंबो मोजां नङा न' सिंनिफ्राय सिखा गंनै गंनै लायो सिखा गंनै सिबो आरो गावखौ माबा मोनसे बुंबा गोदोनायाव हाना लानो नागिरो एकदम गोदोनायाव ओरै सिखा होना दोनो आरोना एकदम जेबोखौनो बुंनो हाया ओरैबायदि बेखौ सिगां मेन्टेल हस्पिटालावबो लांखांबायमोन खोमालै ओमफ्राय फैनानै आरो बिदिनो मास मोननै मोनथामसो बिदिनो गेप जानानै दा आरो जाफिनबाय आरो एबार हले खैदिन लाखियो बे गावसो मिथिसिगौ आरो बेखौ हामजासिम लाखियोना माना बेखौ उनावसो मिथिगोन आरो एकदम असान्ति हरमानि माने दाउला गेसेरनायनिफ्राय जायो एकदम बुलाय सौलाय एकदमबारे दावराव मानसिफोर ओरैबो थांनो हाया ओरैबो थांनो हाया अन्थाइ खुबैयो मानसिफोरखौ नुबा गुंग्रुं गांग्राम एकदमबारे गिदिर गिदिर अन्थाइफोरजोंसो खुबैलाबायथारो आरोखि नांबा मा जागोन स्कुलनि स्टुडेन्टफ्राबो थांलाय फैलायफोरखौबो माने खुबैयो बियो आरो गावनि मानसिफोराथ' गावनि न'खरनि मानसिफोराथ' आरो न'आवनो थानो हाया ओरैबायदि माने दावराव दावसि खालामो दा बेखौनो मोजां मोनबाय पुलिस बिफाना फैनानै हमना लानो थांबाय नैबेखौ बेनो जोबोद साबायखर आरोखि थ' दिनै भिडिअखौ आं नैबेसिमावनो दोनथ'नाय जासिगोन गासिबो